बे समाव बिटिआर खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामाव मैया सानसेयावनो सा 230 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 79 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 2473 जाबाय। बेनि मादाव सा 1878 आ एक्टिभ केस, सा 588 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। देग्लाय 2020 मायथाइनि एसएसएलसि एबा मेट्रिक आनजादखौ दुलाराय आसाम नाङै नायोब्ला 64.80% जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। गासै होगिरि अनजिमाया 3,42,228, गासै उथ्रिसारनाय अनजिमाया 2,21,756। हौवासाफोरनि गासै उथ्रिसारनाय हार 62.93%, हिनजावसाफोरनि गासै उथ्रिसारनाय हार 62.91%। दुलाराय आसाम नाङै देग्लाय मेट्रिक आनजादाव शिबसागर जिल्लानि उथ्रिसारनायनि सेथि मासियाव आवग्रिनो हादों, जेराव 83.92% फरायसाफोरा उथ्रिसारदों। आल-कायदानि हेड एबा गाहाय इस्लामिक माग्रेबखौ फ्रेन्सनि फर्सआ गावथारबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिना मोन्दों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय सासे आदिबासि फरायसाया बर' बिजोंजों फरायना स्टार मार्क लाना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। फरायसानि मुं अजित कान्दुलना, बिफा स्टानिस कान्दुलना, बिमा मार्ग्रेट कान्दुलना, गामि लदाबारि बर' बाजार। बिथांनि उथ्रिसारनाया बर' बिजोंनि थाखाय थुलुंगाखांनाय लाबोदों। लादाखआव चीन आरो भारतारि आर्मिनि गेजेराव सोलिबाय थानाय दाङाबाजिखौ लाना मैया भारत आरो चीननि गेजेराव मोनसे सावरायनाय जानानै थाङो। बे सावरायनायनि गेजेरजों दावराव-दावसिया जोबस्रांनायनि लामायाव फैगोनखौ आसा खालामदों। दिल्लीनिफ्राय हजाइसिम फैनाय रेलगारिनिफ्राय सानै सुबुङा रेलनि चेनखौ बोनानै रेलनिफ्राय ओंखारना खारखोमादों। जायफोर सुबुङा खारखोमादों बिसोरनि सायाव सोरखारा गोख्रों राहा लागोन होनना फोसावदों। सानसेयावनो मैया भारत नाङै सा 10,520 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों। दुलाराय भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 2,46,622 जाबाय। बेनि मादाव सा 1,20,968 आ एक्टिभ केस, सा 1,18,695 खौ फोसाबनो हाबाय आरो 6,946 सुबुङा जिउ गोमाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।